स' बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, बिनि उनाव कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलांदो आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना। 2025 मायथाइयावहाय सोरखार दानाय लोगो लोगो सानै एनडिएफबि बिथांमोना फासि जानायनिफ्राय रैखा मोनबाय। हेल' लोगोफोर, फैलायबाय मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोन गेजेरावहाय आरोना सावरायलायनो होननानै। दिनै मोनसे बाथ्रा खोनानो मोनदों, एन नायजाब सार बिथाङा मोनसे फेसबुकआवहाय ससियेल मिडियाआवहाय बाथ्रा फोरमायना होदों आरोना। एनडिएफबि जायफोरा फासि होजानायनि अर्डार मोननानै दंमोन, दिनै बिथांमोना बेनिफ्राय गनायखौ मोनबाय। बे बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों। माबादि फोरमायनानै होखो दिनै बिथाङा गावनि खुगाजों फोरमायना होदों, बोरैहाय बेबायदि गनो हाखो बा जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन बे बाथ्राखौबो फोरमायदों आरोना बिथाङा। बेजोंनो लोगोसे जों नुबाय थादों ससियेल मिडियाआव जे सासे ससियेल मिडियाआवहाय जोंनि बर'निनो मुंदांखायानो होनजायो आरोना बिथांजोआ। ज' गावनि फिसायखौ गारनानै, गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों थांदों। रसमा ब्रह्म ना मा बुङो, बिथांजोआ मिटिं खालामजानानै सेन्देलनि माला गानहोजालायनाय बेबायदि थासारिसिम फैबाय आरोना दिनै जाथाया। नुदों, नुनानै जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव आरोना बेफोरबादिया जोंनि गेजेराव मानो जानो मोनखो ना। थ' गोबाङा बुंदों बेनि सायावनो, जेरै मावनाय एरै फिथाइखौ मोनगोन होननानै ना। साजाया गोबां रोखोमनि दङ, जेरै मावनायनि साजा बेबायदिनो मोनो मानसिफोरा होननानै। नाथाय गोबाङा बुंदों बेबायदि खालामद्रायनो नाङामोन होननानै। सेन्देलनि मालाखौ जानो हागौ बे सेन्देलनि माला गाननांनाय बेबायदि दायखौनो बा गोरोन्थिखौनो मावदों जानो हागौ, बेखायनो गानहोदों। गोबाङा बेबायदिबो बुंदों। स' जियानो जा, रायजो राजाफ्रा बेखौ आयेन सायखाबाय आरो बे जानानै थांबाय आरोना। बेजोंनो लोगोसे जोंहा राजु नार्जारि सार बिथाङा दिनै साहा बिलाइ खादों आरोना। साहा बिलाइ मोनसे बागानावहाय साहा बिलाइ खादों। स' मानि थाखाय खादों मिथिया, नाथाय खादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा नुगोन आरोना। बे समाव नायलांदो, बे समावहाय नायजाब सारा मा बुंदों आरो रसमाखौ माबादि खालामनानै सेन्देल माला गानहोदों, आरो मा होनो राजु नार्जारि सारा बोरै साहा बिलाइ खानो बा बोरै रोंखो बे साहा बिलाइ खानो, नायलांदो नोंथांमोना बे समाव भिडिअखौ। फासि जानोसै, फासि होजानोसै, फासि होनोसै बिथांमोनखौहाय कर्टआ, जेलावहाय। बे सानै बेक्तिया बिटिसिआवहाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि हाग्रामा महिलारि दैदेननाय सारनि राजखान्थि हान्जाया 2025 मायथाइयावहाय सोरखार दानाय लोगो लोगो सानै एनडिएफबि बिथांमोना फासि जानायनिफ्राय रैखा मोनबाय। फासि जानायनिफ्राय रैखा मोनबाय बिथांमोनखौहाय। दायो कर्टआ, जेलावहाय फासि होनाय नंलिया, फासि होजानाय नंलिया। इतिमध्य बिटिसि सोरखारा आसाम सोरखारजों रायलायजोब्बाय आरो आसाम सोरखारा फासि जायैनि थाखाय मा खामानि मावनांगौ बेखौ मावखाबाय। आरो बेनिखाय एनडिएफबिनि सानै जाय बिथांमोनखौ फासि होगोन होननानै जोङो खोनाबोबाय थादोंमोन, निस्सय बियो नंमारगौमोनबो। नाथाय बिटिसि सोरखारा हाग्रामा महिलारि सार लिरनानै बिटिसिआव सोरखार दानानै आसाम सोरखारजों रायलायनानै दायो आसाम सोरखारा आरो बिटिसि सोरखारा बे सानै फासि जानो गोनां एनडिएफबि बिथांमोनखौहाय फासि होनाय नंलिया कर्टआ, जेलावहाय। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै फोरमायनो मोननानै जोबोद खुसि जादों। आरो बिथांमोना निस्सय माखासे समनि उनावहाय गावनि गामि, गावनि बिमा बिफा, गावनि जाथि बंस' खुरमा बाय बाहागि, लोगोसे गावनि जायगायाव फैफिननानै गावनि न'खरजों, गावनि बिसिजों, गावनि फिसाजों, गावनि बिमा बिफाजों आरो गावनि गासैबो न'खरनि मेम्बार्सफोरजोंहाय, समाजजोंहाय गोरोबनानै समाजनि खामानिखौ मावलांफिननो बिथांमोना हासिगोन। आरो बेखिनिखौ नोंथांमोननो आं फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों।
फरायनायावनो मानो होबासो थांखो नोङो फिसाइखौ इसिबां गाज्रि मोनबाय फिसाइजों नांलाय खमलाय जाबाय हौवा गोदान गोसोथोनो मानो थांखो नोङो बिमा बिफानाव थाया गारा थांमोन नों बिमा बिफानाव मिथिया आं गरम खाबा बिदिया मानो थांखो नों चेनेलनि माला गानहोदोंमोनलै खेबनो मोनासै चेनेलनि माला गानहोदोंमोन खेबनो मोनासै आं खेबनाय जायाखैलै